बे सावगारिनि गेजेरजों दिनै आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरग्रोबाय। जाय सावगारियाव नोंथांमोननि मेगनाव गोग्लैबाय आरो बेखौ जायफ्रा गोग्लैयाखै, जायफ्रा बिथांमोना बेखौ नोजोर होनायनि गेजेरजों गावनि खाथिनि एबा लोगोनो एबा सोरबा गिदिर दैदेनगिरिफोरनिसिम गोख्रैनो दैथायहरगोन एबा शेयार खालामगोन होननानै आंनि गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आङो गुरैयै सिबिनाय खुलुमनायजों आङो खावलायहरो। अन्दागा आइ आफारि बिनानावफोर, बे सावगारियाव एबा बे दुखु गोनां जाथाया बे गोजाननि नङा। जोंनि बिटिसि एबा बड'लेण्ड सिङाव थानाय जाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय गामिनि मुङा जेरै बरदांगि आरो बे सान्थिपुर ओनसोलनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रियाव 4 थाखोआव बे गथ'आ गावनि न'निफ्राय 2 किल'मिटार लामा हान्थिनानै बे गोबां सैनायनि गेजेरजों थोंथोल आथिंजों बाखोदाव गोबां खस्थ'नि गेजेरजों सान्दुं अखानि गेजेराव मालाबा सान्दुं, मालाबा अखा, मालाबा बायदिसिना जाथायफोरनि गेजेरजों बे गारि मथर गैयाजासे 2 किल'मिटार लामा हान्थिनायनि गेजेरजों फरायनायनि गेदेर सिमांखौ लानानै हान्थिनायखौ नायोब्ला जोङो गोबांथार जिउआव दुखु मोनो। अन्दागा गासै आइ आफारि बिदा बिनानावफोर, जाय गथ'नि मुंखौ जों दुखा नार्जारि होननानै मिथिनो मोन्दों आरो बिफानि मुङा जादों बिलिफां नार्जारि आरो बियो जोनोमनिफ्रायनो बिनि आथिं थोंसेया गैया। बेजों लोगो लोगो जों आरो मा नुनो मोन्दों, बिनि आगदा आरो आगसि, बे आगदा आरो आगसिनि आसिफ्रा नायोब्ला जों नुनो मोनो बिनि आसिफ्रा नाथाय जोंनि बायदि बे मोनबा आसिफोरखौ जों नुनो मोनाखै आरो बे मोनबा आसिफोरनि गेजेराव आसि फिसा फिसा मोनथामा बेयो बुजाबनाय एबा जावजाफोर बायदि। बे गासै दुखु गोनां नुथायखौ नुनानै आङो गुरैयै खावलायदों जोंनिनो नैबे आसामनि सिङाव थानाय जाय मानगोनां MLA, मानगोनां मिनिस्टारफोर आरो बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय मानगोनां जाय जोंनि बड'लेण्डखौ दैदेनग्रा बड'लेण्डनिनो मानगोनां चिफ हाग्रामा सारा अननानै बे दुखुथिया गथ'खौ हेफाजाब होनायनि गेजेरजों बबेबा मोनसे राहानि गेजेरजों जाय सारा एबा जोंनि MCLA, जोंनि EMफोर बिथांमोना बे गथ'नि सायाव गेदेर अननाय हेफाजाब होगोन होननानै आं गुरै खावलायहरो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे गथ'नि सायाव गेदेर सिमां आरो मिजिंखौ जाफुंहोयोब्ला इसोरा नोंथांमोननि सायावबो गेदेर अननायनि बोरखौ थोंजोङै होफैयाब्लाबो सानसे समाव इसोरा नोंथांमोननि न'खर संसारनि गेजेरजों नोंथांमोननि गथ' गथायखौबो आरो नोंथांमोननि जिउआव इसोरा थोंजोङै नङाब्लाबो खेंसालै बोर एबा हेफाजाब होगोन, बे आंनि गेदेर भरसा। अन्दागा गासै आइ आफारि बिदा बिनानावफोर, जों बयबो मिथिगौ गोबां बोसोनफोरनि गेजेरजों जोंखौ मिथिहोयो आरो जोङो मिथिनो मोनो आरो जाय फोरोंगिरिफोरनि सिमांखौ लानानै दिनै बे गथ'आबो आंबो सानसे समाव गेदेर फोरोंगिरि जागोन। जाय गोबांथार सोंलु सोंग्राफोर, जाय ससियेल मिडियानि गेजेरजों रिपर्टार बिथांमोना बेनाव सोंदोंमोन नों मा जानो आरो मा थांखि दं, नोंनि सिमाङा मा, अब्ला बे गथ'आ बियो लाजिनाय गिनायखौ गारनानै फिन होदों आं सानसे समाव गेदेर फोरोंगिरि जागोन। जाय गेदेर फोरोंगिरि जानायनि सिमांखौ लानायनि बे जाफुंनायनि सिमांखौ नाथाय दिनै जों नुनो मोन्दों बियो लाजिनाय आरो गिनाय गासैखौबो जाबगारनानै बियो गेदेर साहसखौ लानानै बियो आवगायलांदों फरायसालि फारसे आरो बियो बानाय गैया, मेंनाय गैया आरो बे सिमांखौ जाफुंहोगोन। अन्दागाफोर, जों बयबो मिथिगौ दिनैनि फरायसाया सानसे हादरनि गेदेर बेंगिरि जागोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो बे हादरखौ गुबुंले बे हादरखौ गोग्गो लाबोनो हागोन आरो बिथांमोना सानसे IAS, बिथांमोना सानसे IPS आरो जोंनि बे बड'लेण्डआवबो गोरों गोरा मोजां गियानि आरो रोंगौथि मोननाय सुबुंफोर नांगौ जाना फैदों। बेनिखायनो जोंनि गेदेर गोलावफ्रा जोंनो IAS एबा IPS जों जानो हायाखैब्लाबो नैबे अन्थाव बाथाव गथ'फोरखौ हेफाजाब होयोब्ला बिथांमोननि गेजेरजों जोंनि बे बड'लेण्डआ जौगासारगोन, बर'नि गेजेराव जौगासारगोन, जोंनि हारियाव जोंनि हादराव बेबायदिनो गेदेर सुबुंफोर जोंनो गोबांथार नांगौ जाना फैदों। बेनिखायनो अन्दागाफोर, दिनै बे उन्दै गथ'नि थोंसेल' आथिंजों हान्थिनाय जाय आगदा आरो आगसि मोननैबो आसिया नाथाय मोजां
रोजोब नङै बे दुखु गोनां नुथायखौ नुनानै जों गोख्रैनो खाथिनि आरो गोजाननो एबा लोगोफोरनो आरो गिदिर मानसिफोरनो जायफ्रा नुसनबाय बिथांमोना शेयार खालामगोन राननानै होगोन मिजिंथिबाय आरो जायफ्रा नुसनबाय बिथांमोना अननानै बै गेदेर गोलावफोरनोबो बेखौ दैथायहरगोन होननानै आङो बे सावगारिनि गेजेरजों आखाइ खबजानानै खावलायहरो आरो बे दुखु गोनां सावगारिया जों साफ्रोमनि बिदा फंबाय जोंनि फिसाफोरखौ थुलुंगा होदों बेनिखायनो जोंनि अनजाग्रा फिसाफोर नोंथांमोनाबो बे उन्दै गथ'नि बे गेदेर सिमांखौ लानानै जोंबो फरायनि जोंबो गेदेर मानसि जानि आरो बेजों लोगोसे जोङो संसारनि गाज्रि ड्राग्स बिरि सिगारेट लोंनाय जानाय फेनाय गासैखौ ज्राब गारनानै जों बे गथ'नि गेदेर साहसखौ लानानै जोंनि फिसाफ्राबो आवगायलांनि आरो दिनैनि बे फरायसाफ्रा सानसे बे हादरनि गेदेर दैदेनगिरि जागोन बे गेदेर बाथ्राखौ लानानै आरो बे दुखुथिया गथ'नि जिउ जारिमिनखौ नुनानै जोंबो दिनै अनजायगाफोर हेफाजाब मिजिंथिखौ लानानै आंनि बे लाबोनाय सावगारिखौ आं बाहाय फोजोबबाय गोजोन्थों।